मैसुं फुलि लायदोंमोन आं खराइगुरियाव कफि लाया ओरैबायदि बुरजानाय नै कफि लाया ओरैबायदि गुवार ओरैबायदि बुरजा नै जोंना बिबोनाङाबो फुफादों जेरैबो नै सारिगिदिंखा अयथासार गुवार 3 बिगासोनि बारा जाखागोनदां नै बे बयलार खि मानसिफोर फैनांगौ नै बे बयलार खि बे बयलार खि नै बे बोरमा खि बे गोबोरखि ओरै लगायनांगौ आरो ओमफ्राय मेंबाय ha suali tha upara kebe jpa ma paiso upara thoi তেনেকৈ थाइना जाने suali lora no ho नै रे गायजोब्बाय नै रे गायजोब्बाय जेने थेने ene puli नुकसान कोई बोला